खस्थ' खालामनानै जायोमोन दखान सखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनो जों सानैजों उन्दुबाय दा ओमफ्राय बिहा मबाइलखौ नायगासिनोमोन आंहाबो नायफादोंमोन बिखौ ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन गिदिर गोजौआव जोंदोंमोन ओमफ्राय गावहा सिखारनानै एसे हाखु दाखु थाबायदोंमोन थाबायनायानो गोथार जुलिनि हरावनो माइकेल बसुमतारी हौवा गोदाना मोब्लिब सर्ट जानानै दिनै रुंसारि जाबाय नंगौ जोबोद दुखुनांथाव खौरां साथाम मानसि थैदों बोरै थैखो बोरै सर्ट जाखो नोंथांमोना भिडिअखौ फुल ए टु जेड जोबजासिम नायलां आं बिनिनो आपडेट नोंथांमोननि सेराव लानानै फैलायबाय दा जोबोद दुखु नांदों बे माइकेल बसुमतारी ब्रादारा सिमां बायदिसो मोनलांबाय बे गाव हाबा जानानै हरावनो गावो जिउखौ खोमाना लानांबाय जिहेतु सर्ट जानायनि मा जाहोनदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोलां दा बोरै जाखो बोरै दांनानै लाखो बटखौ माबाखो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय आरोना दा दुखुनांथाव जोबोद चिराङाव जानाय जाथाय दा नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन फुल भिडिअखौ नायग्रो आरो कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना आंथ' जोबोद दुखु मोनदों बे ब्रादाराथ' सिमां बायदिसो मोनलांबाय बे आं माबायदि जुलि जाखोमोन माबायदि थैखो होननानै मा जागोन मानसिनि जिउ खाफालाव मा लिरनाय दोङो जेबो बुंस' हालिया साननैसोथ' रायजो जानो होमोन ब्रादारखौ जे हरावनो बेफोरबायदि जानाया जोबोद दुखुनांथाव साननैसोथ' रायजो मोनजालाङोमोन इसोराबो एसे अनजाया नामाबा एसे अनसायहरनायब्लाबो मोजां जागौमोन इसोरा बे साननैसोआवनो माने हाबायानो दिनै जाबाय दिनैनो थैनो गोनांब्ला जोबोद दुखुनांथाव जे नायग्रोना ला बुंनांगौ रावानो गैला आंहा नायग्रोना ला भिडिअखौ दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नोंथांमोना गोदानब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला नैबे चेनेलाव बरिया बर' आपडेट नोंथांमोना मोनखाबाय थायो आरो थेंक इउ स' माच क'क्राझारनिफ्राय आंखौ कमेन्ट खालामदोंमोन दासो फैबाय आदा होननानै माने नेटवर्क दानदोंमोननो दे आरोना बिसोरनिया माने आदिबासिजों बर'जों माबा मोनसे दावराव जादोंमोन ना नेटवर्क दानदोंमोननो मिया ना मा फैबायमोननो दे दा थेंक इउ स' माच दे कमेन्ट खालामनायनि थाखाय नोंथांमोना क'क्राझारनिफ्राय बुंदों फंबाय नेटवर्कआ फैबाय दे होननानै बुंदों भिडिअखौबो नायनो मोनबाय होनना बुंदों दे जाबाय दे ना लोगोफोर ओमफ्रायो क'क्राझारनिफ्राबो कमेन्ट खालाम चिरांनि बाक्सा उदालगुरि गासिबो खालामना होबानो जाबाय दे गासिबो नायना लादो भिडिअखौ फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन जों मिथिया आवाज खोनादों अयथासार आवाज खोनादों उन्दुलांनाय नालाय ओमफ्राय बैयाव इनभार्टार दङ बे कारेन्ट आवाज जालाबायदोंदां जोंबो अकस्मात जादों बारा खेलायासै माबा जाबाय होनना फोजादों आं हौवाखौ फिसाजोआ गेजेराव उन्दुनाय हौवाया ओरै जिङाव उन्दुनाय हाखु दाखु ओंखारनानै अबाव मा खालामो आंबो ओंखारगासिनोमोन बेहा एसे सिगां जालांदोंमोन ओंखारलांदों जाहैबाय बोखामोन आं हौवाखौ आंखौ नारखारबाय थादों कारेन्टआ ओमफ्राय नारखारबाय थाबाबो बामखांना लादोंमोन आं मावजोबनानै फरायोमोन क्लास 5आव बाहेरायाव ओंखारनानै अफ खालामहैदों आं अफ खालामनानै हौवाखौ बोखांफैबाबो कारेन्टआ आंखौ बोखांदों हौवानाव दंबावोमोन कारेन्टआनो गावखौबो नारगारनायखायसो जेनेबा एसे दङावनो आं हौवाखौ हमदोंबाबो आंखौ माने जेबो खालामाखै आंनि हौवाखौल' मोनबाय इसोराबो माबोरै जाजेननाय जों सानैजों उन्दुबाय दा ओमफ्राय बिहा मबाइलखौ नायगासिनोमोन आंहाबो नायफादोंमोन बिखौ ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन गिदिर गोजौआव जोंदोंमोन ओमफ्राय गावहा सिखारनानै एसे हाखु दाखु थाबायदोंमोन थाबायनायानो थाबायबाय दा ओमफ्राय बेयावनो दामबाय दा बे गावहा एसे फासयो मानसियानो फासयनानै ओरै हायाव खोलैबाय ओमफ्राय बे गावहा ओइ होनबाय ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिराद ओमफ्राय न' सिङाव हाबबाय ओमफ्राय मानसिखौ थिखोबाय ओमफ्राय आंहा सिखारबाय मा जाखो होननानै सिखारबाय दा ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय बेखौनो नायबाय थाबाय थैनाया बारा थैयाखैमोन एसे जिउ दङमोन थैहांनो नागिरदोंमोन बेखौ नायगासिनोमोन आंहाबो नायफादोंमोन बेखौ ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन गिदिर गोजौआव जोंदोंमोन ओमफ्राय गावहा सिखारनानै
एसे हाखु दाखु थाबायदोंमोन थाबायनायानो थाबायबाय दा ओमफ्राय बेयावनो दामबाय दा बे गावहा एसे फासयो मानसियानो फासयनानै ओरै हायाव खोलैबाय ओमफ्राय बे गावहा ओइ होनबाय ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिरा ओमफ्राय न' सिङाव हाबबाय ओमफ्राय बाथिखौ थिखोबाय ओमफ्राय आंहा सिखारबाय मा जाखो होननानै सिखारबाय दा ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय बेखौनो नायबाय थाबाय थैनाया बारा थैयाखैमोन एसे जिउ दङमोन थैहांनो नागिरदोंमोन जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमटेका अन्थाइबारियाव मैया हाइ भल्टेज एबा कारेन्ट बिभागनि सांग्रांथि गैयैयाव बे घटनाखौ जानो मोन्दों होननानै आं सानो मानो होननानै बुङोबा मैया जोंनि बे आमटेका अन्थाइबारियाव मोनसे हाबा दङमोन बे हाबाथिलिनिफ्राय बयबो गावबागाव न' फारसे गिदिंनानै थांफिनजोब्बायमोन गावबागाव न'आव उन्दुहैनो थाखाय दा बे समावनो प्राय 11ता समावहाय बे घटनाया जानो मोन्दों कारेन्टआ जिहेतु जोङो जोंब्लावनाय बा हाइ भल्टेजनि जिहुनाव जोङो जोंब्लावनायखौ जोङो मिथिनो मोननानै जोंनि बे आमाइ बिजय मोसाहारिया गावनि रुम सिङाव थानाय इनभार्टारखौ अफ खालामनो नाजादोंमोन दा बे अफ खालामनो नाजानाय समावनो बे घटनाया जानो मोन्दों आरो जिहेतु बे माइकेल बसुमतारी बिथांनिया मैयासो गोथार जुलि दङमोन दा बे गोथार जुलि जोबखांनायनि उनावनो बिथाङाबो गावनि खथायाव उन्दुबायमोन दा बे उन्दुनायनि समावनो बेबो बे कारेन्ट जोंब्लावनायखौ थाल मोननानै बेबो बाहेरायाव ओंखारनो नाजादोंमोन दा बे ओंखारनो नाजानायावनो बेबो बेबायदि घटनाया जानो मोन्दों आरो जायनाखि बे दैमालु बसुमतारी बेबो घटनाखौ नुनानै बेबो न'नि खाटा कटखौ बेबो बख'नो नाजादोंमोन बे बख'नो नाजानायावनो बेबायदि घटनाया जानो मोन्दों दा आं बेखौनो खावलायनो लुबैयो जिहेतु जोंनि बे कारेन्ट बिभागनि मानसिफोरखौ फ्राय बियो कारेन्ट जोंनाया 10 मिनिटसोआनो थादों थेवबो जोङो सेफटिखौ जों मोननो हायाखै मानो होनबा बियो जोंब्लावबाय थादों हल गामियानो जोंब्लावदों होननानै बुंजायो रोहो रोहो अरफोर खामनाय बायदिनो दा आं बेखायनो खावलायनो लुबैयो जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टखौ बे कारेन्ट डिपार्टमेन्टनि सायाव स्ट्रंलि इनभेस्टिगेट खालामो जेन न'खरनि भिक्टिम्स फेमिलिया जास्टिसखौ मोननो हायो अब्ला नोंथांमोना नुखाबाय दा जोबोद दुखु नांबाय नुनानै बिराद इसोरा बिथांमोनखौ संसाराव बेफोरबायदि मोजां संसार मोनजायासैब्लाबो सोरगोआव आलो गोजोन थाहैनो थाखाय जों गासैबो खावलायबाय बा इसोरनि सेराव जों आर'ज गाबबाय बिथांमोना जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै दा जोबोद दुखु नांदों माने जोंनि बर'फोरासो बेफोरबायदि मोनसे जाथायखौ खोनानानै जोबोद दुखु नाङो आरोना बर'ल' नङा जोङो मानसिनि जिउआ मा दोङो सोरनि खाफालाव मा दोङो बेखौथ' रावबो लिरना हमनाया मानसिया दिनै दोङो गाबोन गैया नंगौना नङा माने दाउ अमाफोराबोथ' जिन्दागि थानो थाखाय फैयाखै जों मानसिबो फैयाखै दे आरो दे शेयार खालामना होदो भिडिअखौ एसे साबधान थाब्लानो जाबाय लाइन माबाफोराव न' एसे साबधान थाब्लानो जाबाय बेफोरबायदि गोबां जों खोनानो मोन्दों नै जोंनि खाथिथिबो गोबां थैनाय जों खोनानो मोन्दों आरोना जोंनि खाथिद्रायाव नङा बाय गोजान गामिफोराव जों खोनानो मोन्दों दे लोगोफोर